खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया। एसआई जुनमनि राभानि जिउ गोमानाय जाथायखौ गोख्रों संदानानै दासिमाव एसआई जुनमनि राभानि ड्राइभार रियाजुल इस्लामखौ हमबाय। जनायाव बेराम फाहामथायनि मुङाव गोबां आइजोफोरजों देहायारि सोमोन्दो लाखिबोना हमजादों सुब्त आलि मुंनि सासे नंखाय कबिराजआ। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिला बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा हायार सेकेन्डारिसिम बर'आव सोलोंथाइ लानो हासिगोन होननानै फोसावबाय। अदालगुरि जिल्ला माजबादनि आस्राबारि सेन्टाराव गाबोन हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों गं 1200 नखरफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय हानि मोनथाय रानना होगोन। बिपिएफनि माखासे दालालफोरासो इउपिपिएल दोलोखौ मुं सुनो बायदि जाख्ल'नायनि अजद होबाय थादों होननानै जाख्ल'नाय अजदनि सायाव खेंफोरथि होदों रुपहि बिसिडिसिनि मासिगिरि आरो मेम्बारफोरा। माखासे दाबिखौ लानानै मुसलपुरनि राजा लामायाव सोमावसारबावदों अंगनाबादिनि मावफारियाफोरा। बर'नि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ देहा फाहामसालिनिफ्राय गावनि न' फारसे सौफैबाय। गोदानै दाजानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बड' डिजिटेल जार्नालिस्ट गौथुमनि गोदान आफादगिरि महरै बाबुराम बर' आरो गाहाय नेतारि महरै देबाजुराम गयारिखौ सायख'बाय। आथिं आखाइ जजोबनानै आसि मोनथामजोंनो लिरनानै इउपिएससि आनजादखौ उथ्रिनो हादों सुरत तिवारीआ। कंग्रेस दोलोनिफ्राय पिएम मदिनिसिम मोनगु सोंथिनि न' साल न' साबाल मुंनि गांसे बुकलेट बेखेवदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआई निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।